Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ नेपालाव तारा एयार उरां जाहाजा गोमानानै दं। दिनै फुंबिलियाव सा 22 पेसेन्जार गोनां तारा एयार उरां जाहाजा गोमायो। बे सा 22 पेसेन्जारनि गेजेराव सा 4 भारतीय नोगोरारि आरो सा 3 जापाननि नोगोरारि होनना मिथिनो मोननाय जादों। दिनै फुंबिलि समाव तारा एयार उरां जाहाजा पखरानिफ्राय जमसमसिम बिरलांबाय थानाय समावनो 9:55 समाव एयारपर्ट टावारजों कन्टेक्ट गोमायो। जायगानि पुलिसा गोमानाय उरां जाहाजखौ नागिरनो थाखाय गंनै हेलिकप्टारखौ मुस्तां आरो पखरायाव थिसननाय जायो। राजखान्थि मुलुगाव गुबुन मोनसे दोलोनिफ्राय गुबुन मोनसे दोलोआव हाबफैनाया मोनसे साधारन बाथ्रा। बेबादिनो बिटिसिआव उफ्रा बिसायख'थिनि गुदुं बार बारनाय समावनो बिपिएफ दोलोनि सानै दैदेनगिरिफ्रा इउपिपिएलआव हाबफैदों। फुंबिलि प्राइमारि बिपिएफनि आफादगिरि मिनाल बसुमतारी आरो गौथुमारि नेहाथारि रादाय बर'आ मैया 29 एप्रिलाव इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, फैलाजि बरगयारि, कक्लाबारि ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिजु बर' कसारि, नेहाथारि मन्टु गोरा बर'नि नुजाथिनायाव जयेन जाफैयो। क'क्राझार जिल्लानि सालाकाटियाव थांनाय 13 मे खालाराव आमिर हामजा मुंनि दुथाङा सासे 16 बोसोर बैसोनि ट्राइबेल हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना भिडिअ आरो गाज्रि फट' ससियेल मिडियायाव भाइरेल खालामना खारखोमाना थायो। दायनिगिरि आमिर हामजाखौ थाबैनो हमनो दाबि दैखांदों बन्सुआ। क'क्राझार सहरनि गान्धी पार्कआव बन्सुआ बेरेखा खालामदों। बे जाथायनि दायनिगिरि आमिर हामजाखौ दासिमबो पुलिसा हमनो हायाखै। दायनिगिरिखौ थाबैनो हमनानै फासि होनांगौनि दाबि दैखाङो बन्सुआ। एबसुआ 800 मिटार खारनानै सनानि मेडेल आरो 5 किल'मिटार थाबायनानै रुफानि मेडेल देरहानो हानाय पवन बाग्लारि आरो ललित बसुमतारीखौ बरायदों। मख'नो गोनांदि थांनाय 10 मेनिफ्राय 22 मेसिम केरेलानि तिरुवानपुरायाव मास्टार गेम्स फेडारेशननि बानजायनायाव खुंजानाय 4थि नेशनेल गेम्सआव 800 मिटार खारनानै कार्बि आंलंनि खावरिफोथार गामिनि थागिबि 53 बोसोरनि पवन बाग्लारिया सनानि मेडेल देरहानो हादोंमोन। लोगोसे बे एखे गेम्सआवनो 5 किल'मिटार एबा 5000 मिटार थाबायनानै नैथि मासियाव कार्बि आंलं लांहिननि बेन्दोंआव थानाय प्रतिखान गामिनि 55 बोसोरनि ललित बसुमतारीया देरहासार जाबोनो हायो। बिथांमोन सानैखौ मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीनि दैदेननायाव मिरु आरो कार्बि आंलं जिल्ला एबसुआ बरायदों। बाक्सा जिल्लानि निकासियाव आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्मनि बिबुंथि 2025 मायथाइनि थाखाय बिपिएफआ खामानि माव, उफ्रा बिसायख'थिनि थाखाय खस्थ' खालामना लाब गैया। 22 नं कक्लाबारि बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय खस्थ' खालामनानै जेबो मुलाम्फा गैया। कक्लाबारि उफ्रा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ बिजाथि देरहाना सरखार दागोनखौ नुहुराखै। रायजो राजाफोरा जायनि थाखाय मिनिगासिनो होनना मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बुंथियो। सासे असमिया बुरैनि बर' हारिखौ गुन्डा एबसु गुन्डा बुंनायखौ लानानै बाक्सा जिल्ला एबसुनि खौरांगिरि मेल। मख'नो गोनांदि थांनाय 24 मे खालारखालि सालबारियाव सासे कम्पिउटार फोरोंगिरि ज्योतिष दासखौ बुनायखौ लानानै सासे हारसा बुरैया एबसु आरो बर' हारिखौ गाज्रि रावजों सोंखारियो। बुंथिनो गोनांदि कम्पिउटार फोरोंगिरि ज्योतिष दासआ गावनि फरायसालिफोरजों गाज्रि खामानि मावबाय थानाया रायजो राजाफोरनि नोजोराव गोग्लैदोंमोन। थिग बै सानखालिनो बाजारनि सानैसो सुबुंफोरा एबसुनि मावखौ लाना फैनानै सोंनायाव मोजाङै खोन्थायैयाव बे बाजारनि सुबुंफोरा देहायारि साजा होदोंमोन। बेखौनो लानानै भुल बुजिनानै ज्योतिष दासनि नखरा फैनानै एबसुनि मावखुलियाव सावरायफैयो आरो बे खामानिखौ एबसुनि मावथिफोरा मावदों होनना थानायाव एफआइआर होयो। बिनि उनाव सावरायलायनायनि गेजेरजों थिग जायोदि बे जाथायखौ एबसुआ मावाखै होनना। नाथाय बे जाथायखौ लानानै खौरांगिरिनि सोंनायाव सानैसो सुबुंफोरनि इनस्टिगेसनाव सासे हारसा बुरैखौ सोरबाया फोरोंनानै बर' हारि आरो एबसुखौ गाज्रि रावजों सोंखारियो। बेखौ एबसुआ तदन्त खालामगासिनो। बे बुरैया सोरनि इनस्टिगेसनाव बेबादि बुंदों बिनि सायाव एबसुआ तदन्त खालामगासिनो दं होनना आरो तदन्त खालामनायनि उनाव मोनफ्लांब्ला बिनि सायाव बाक्सा जिल्ला एबसुआ आयेननि हेफाजाब लानानै खामानिखौ मावगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।